आदा बाजै बिनानाव फै सिङाव आदा गोजोंसारा मारै बिदि जानो मोनखो आरो बाजै गोजोंसारा दा बबाव दङ मा खालामबावनो आगै जोंनि हावरिया खाफालखौलाय सोरनि मा इनाय मावदोंमोन जोंलाय मा फामनि साजा होखो जोंखौ इसोरा बाजै हामबायसै बिमा जि जानांगौ जाखाबाय बेखौ गाबमालाय मा जाबावनो इसोरा सोर जों दिनै इसोरखौ नुफेराखैनो नाथाय जों अन्थाइनि मुर्ति फज'नानै दोननायखौनो इसोर होननानै खुलुमो बे मुर्तिनाव मा दं बिमा बे मुर्तिनाव मा दं ना बिनि खुगायाव रावानो ना बिनि मोखाङाव मिनिनायानो जायनि सोलेराव अननाय साननाय राव फाव गैया बे इसोराखि जोंनि निदानखौ सुस्रांनो हागोन हामबायसै आदा बांद्राय दुखु दा खालामसै निदाननि समाव गोसोखौ हमथानांगौ आदा आं गोजोंसार आनैखौ जोबोद नायनो लुबैदों गोजोंसारा दा बबाव दङ बाजै दा बियो गावनि रुमाव जिउ गैयै बायदि सोलेरखौ लाना उन्दुगासिनो दं बिनानाव थौ बिनानाव नायनोबा आदा आरो बाजै नोंसोरो दागाबसै गोजोंसारा हामगोन आं बेखौ फाहामगोन मा नों फाहामगोन औ बाजै आं बेखौ फाहामगोन बेखौ आं मोजां डक्टरनाव लांनानै फाहामहैसिगोन आगै आं नोंखौ मा रावजों फुजिबावनो बाजै बेफोरखौ नों मा बुंदों गोजोंसारा नोंसिनिल' फिसा नङा बियो आंनिबो बियानै फिसा बेखौ नायनाय दायथ'आ आंनिबो नाथाय
गोजोंसारनि बेफोरबायदि हालोदा मारै जानो मोनखो आदा आरो बाजै? माबाहाय आगै, गोजोनसार फिसाया जेब्ला कलेजाव फरायो अब्ला सासे सिख्लाखौ मोजां मोनदोंमोन। बै दिननिफ्रायनो गोसोखाङो आं रजे नोंनि महर, रिंखांफैबाय थायो रजे नोंनि रावफाव। गोसोखाङो आंबो रजे नोंनि महर, जाखांफैबाय थायो रजे नोंनि गोसोखाङो आं रजे नोंनि महर, जाखांफैबाय थायो रजे नोंनि जाखो आंनि गोसो बुरखाय हाला गावखौनो, मादि जाखो आंनि गोसो बुरखाय हाला गावखौनो, सानसे नुवाब्लाथाय हारसिं हारसिं मोनसेया, सानसे नुवाब्लाथाय हारसिं हारसिं मोनसेया। गोसोखाङो आं रजे नोंनि महर, रिंखांफैबाय थायो रजे नोंनि रावफाव। गोसोखाङो आंबो रजे नोंनि महर, जाखांफैबाय थायो रजे नोंनि गोसोखाङो आं रजे नोंनि महर, जाखांफैबाय थायो रजे नोंनि रावफाव।
नै आफा गोजोनथार साहाया लोंफैद' नै आफा गोजोनथार दा कलेज गखांबा न'आव थाब फैदे बारियाव हाग्रा एवनांगौ दं नोमफायाबो थाथेरनो सोलाबा जागोन आइ थाब गबा फैगोन आं बिदि होननानै दा गोबाव खालामबोलाय आं हले बोरैबा माबा माबिसो खोनादों दे मा खोनालाबायदोंब्रा आइ नोंलाय खोनायाखैबा मानसिफ्रा माथो रायलायसोयोलाय नों गुबुनफोरनि बुंनायखौनो लाथारबाय आइ गुबुना जानला मोनलाबो बुङो बेखौनो लायोलै दे थादो आइ आं थांनोसै दे थांदो दा थाबल' फै जागोन आइ दे थादो आइ मा जुगामि हारसिङै एफा गोबाव जायो दहायनो नेगासिनो दं आं आंहा ओंखामखौनो थाब मोनजायाखैलै जाम्बिलाय थाब ओंखाम संनानै हिरा लायनानै लाफैनो हाया होमबा थोद जाम्बिलाय आंलाय सोरखौ लायनानै लाफैनांगौ सोरखौबा थोद जाम्बि मा जाना माला बुङो नोंलाय गोजोन मा बे जोनोमाव आंनो नोंखौल' नांगौ गोजोन नोंखौ मोनाब्ला आं फाग्लि जागोन नोंनो आंनि जिउ नोंनि थाखाय आं जिउ होगोन आं नोंखौ थैनानै थांब्लाबो बावनो हाया I love you गोजोन आंबो नोंखौ मोजां मोनो जुगामि नोंखौ मोनाब्ला आंबो बे जोनोमाव थांनानै थाया नाथाय माब्लाबा नों आंखौ नागारना गुबुन सिख्लाखौ जुलि लानांगौब्ला आं नोंनि जुलिनि मन्दपावनो बासोमनानै थैगोन थोद जाम्बि नों मानो बिदि बुङो आंखि नोंखौ नागारनो हाबाय बायो आंनि गोसोआबो खालि नोंखौल' नांगौ जोंनि बेफोरबायदि रायलायनायखौ गुबुना नुब्ला जोंखौ मा सानगोन जुगामि साननाय साननायखौ आं जेबो मिथिया गोजोन आंनो खालि नोंनि अननायल' नांगौ मानि एफा मोजां हाबा बिलाय कलेजाव फरायनो फैनाया बिदिसो आखल सोलोंनो फैदों नोंसोरो जुगामि आरो नों मानो बिजों बेरायफादों आंदि नोंखौ बेसे मोजां मोनो बैसोरा आंनि बिखायाव हगार खाथि आंनि आखाया ओइ बुरखा जुगामिनि मोदोमाव आखाइ दाहो मिथिबाय नोंसोर बायदि मालायनि मोजां मोननायखौ सिफायग्रा मेगन गोसा नङा आं हाब एफा थुना दङ फै हगार आंनि आखाया फै दांनांगौ फैनांगौ फै मोसानि जायगायाव फैनानै मैया ख्रोब थुब्ला दान
ओइ बाजै दंना? दं फाग्ला नै माबा माबि खामानि मावदां बै खामसालिनि मासियावनो जिरायथ' थांगौ र'। ए हे दैफ्राबो दिस्टार्बलै हान्थु गोसोमफ्रानो नुजालाबायलै है माबा बाजै बै मेलेम जाग्राफ्रा दंना गैया फालाय? दं फाग्ला हा बेसेबांथो नांगौ बाखिबा हले जानाय नङाहाय। बारा लोङालै बाजै जानजिसेल' बाखि लोङालै बाजै आंलाय मानो बाखि लोंबाय बायनोसै फैसाखौ गाबोन होफैगोन आं बाखि लोङा आं बाखि बुखि लोंग्रा मानसि नंखाया। नै फाग्ला जौआ फाग्लानि आथिङालाय मा फारसे गोथां फारसे गोसोम जाखो? माबालै बाजै फैसाया थोस्लाबिनि फारसेल' बायग्रोदों आं फारसेखौ उनाव बायनोसै। नै नामागौ आगै मोखांफ्रा थनजोबथारबायहाय हिनजाव मोजां नायनानै हाबा खालामदो नङाब्ला उनाव बोराय मोखां होननानै बासिजागोनबो। हिनजावनिलाय मा सिन्थाब्रा बाजै आं हिनजावखौ जानजियाव थांथि मेथेमनानै लानाय बायदि ख्रि ख्रि लाबोनोसो सानदों आरो नोंहा माबा आंखौसो हिनजाव गोमाजानो गिदों। फाग्ला मोनगोन नों हनै बे मबाइल जुगाव बयनिबो खोमायाव आखाइयाव मबाइलानो थाबाय थायो थाबाय था नों फाग्ला खुगा ब्लां सिनानै मोनगोन नों बिदिब्ला हिनजाव। मानो मोना बाजै आंनि थाखाय हिनजावानो जोबदों आंजों अनेक हिनजाव मोजांफ्रानो आदा होननानै खारफाबायो आंसो बुज्रावबाय थायो आरो आंजों जाय हिनजावा हाबा जायोना थैजासिमनि जानायखौ लाबोफाखादों बे सालिया। मोनगोन नों हनै फाग्ला लाबोफागोन नोंनो हिनजाव मोजाङा साख्रियावला हौवा नङाबानो खुगाखौनो सिया नोंलाय सासे जाम्बासो जौजोंनो दिन थांग्रा। बेनोथ' बाजै आसोल खोथाया। मा आसोल खोथा फाग्ला? दानि हिनजावफोरखौ मा बुंबावनो साख्रि आवला फिसाय होनबाथाय खोथायानो गैला आरो सिलाय बाग्राबाथ' हिनजावफ्रा थै खिलायथारो ओजोंदि फिसाया हर सान सैमा बायदि खारदिंनानै देउथि मारिनांगौ बेखौथ' मिथियाखै बिसोरो बोरैबा फिसाया सोरजोंबा उग्रपन्थिजों थाव होजानांगौबा गैला बिसोरो जादो लखराखौ फिसायनि पेन्सन मोननाय रांजों बेदराखौ रोनो बिसोरबायदि फिसाय थैजानाय हिनजावफोरखौ उनाव सोर हाबा खालामनोलै बाजै नैबे मिस्टार अनफावरि नामावगौआ लायाब्ला। ए फाग्ला नों बिदिब्ला फिसाय थैजानाय हिनजावखौसो हाबा खालामसै? माथो नंदो नोंलाय बाजै नैबे नामावगौखौ बुरै खानाय हिनजावखौ नङाब्ला सोर सिख्लाखौथ' मोनगोन आंलाय धोन सम्फथि लाना फैखानाय आरो हायोब्ला नागिरखादोसो बाजै गाबोननिफ्राय फिसाय थैजानाय हिनजावखौ आंनि थाखाय। मानो नायगिरनांलायगौ जाखो फाग्ला बिदिब्ला आंखौनो हाबा खालामदो ना नोंखौ जयै जाहोगोन आं जौ फाननानै। होद बाजै नों बुरिद्रायबायलै थादोलै बाजै आं थांसै। फैसायालाय फाग्ला बाखि लोङा होननाया बेनो। आंथ' बाखि लोङाखैना बाजै फैसाखौ गाबोन होफैगोन होनखाबायना आं गाबोन होफैगोनानो बाखि जाबाय थाथ'दोलै बाजै आं थांसै। नैहाय फिफा बे फिसाला सासेनो
मोजां न'खरनि बिहामजो नायनानै होफैनांसिगोनहाय बैसोआबो जाया नङा जाबाय हा नोंलाय माथो सानो बिफा साननायाथ' आंबो सानदोंमोनलै बिमा जों नायनायखौबो फिसालाया गनायगोन ना गनाया अब्लाबो गोजोनसारखौ लिंहरनाय बिमाया गावजों एसे रायलायनो आं र' बिदिबालाय लेंहरनां नै आफा गोजोनसार मा आयै नै नोमफा लेंहरदों माबा रायलायनो बाहाय फैलाय आफा थांगौ र' आयै मा खोथा सानदों आफा गोजोनसार फिसा नों रोङा नङा रोंबाय देरा नङा देरबाय जों मोनसे खोथासो सानदोंमोन फिसा मा खोथा सानदों आफा दे बुंलाय माबाहाय फिसा नोंनि थाखाय जों बिहामजो नायनोसो सानदोंमोन मा बिहामजो नाथाय बबेनि आरो सोर आयै बै खैरोबारि गामिनि भुजेन माहाजोननि फिसाजोखौ रायथिनो सानदोंमोन फिसा नाथाय आयै आरो आफा आंहा दानो हाबा जानो गोसो गैया आंहा आंनि फरायनायखौ फोजोबग्रोगोन बिनि उनावसो हाबानि बाथ्राया जागोन आंनि थाखाय नोंसोरो जानला मोनला साननो नाङा आरो आंनि फरायनायखौ नोंसोर आस'खान्दा दाखालाम आयै आरो आफा आदाखौ मा होनबाय नोंसोरो जेबो बुङाखै आइ ओरैनो एसे नोमबाजै लायनो होनना बुंनायानोलाय ए आदानो बाजै लायनो आं आदाया बाजै गोदान लाबोबा आथिं सुना होगोन खानाय खानना होगोन बबेनि आफा आदानि बाजै गोदान जागोन आं बै खैरोबारि गामिनि भुजेन माहाजोननि फिसाजोखौ रायथिनो सानदोंमोन आं आइ दे आइ नोंसोरो बिमा फिसा रायलायथ'दो आं दसे गोलांहैथ'नि नोंसोर जानला मोनला रायथिनायखौ लागोन आदाया मालाय कलेजाव मोजां मोननाय दंखायोआनो मा मुङाबो बाजैनिया माबा फानबारिनि मुङा जुगामि ए बेसो जोबोद मोजां मुं बाजैनिया आयै आब'नियाबो गुमैया जोबोद मोजांथार मुङा अनजालु फाग्लिफ्रा थांद' ओंखामा खुरैद' मालाय गोनां गोथोंनि फिसाफोरखौ मोनबायबायो थुदो आब' ओंखाम खुरैनोसै थु आब'नो ओंखाम खुरैग्रोदो आं आदाखौ लिंहैनोसै दे आयै आफाखौबो लिंबोफादो ओंखाम जानो आदा मा जाखो जाम्बि ओंखाम जानोसै आदा खुरबाय मानो आइमोननो बिदि खिन्थानांगौ जाम्बिफोर थ' फिफा नै ओंखाम जानोसैनो फैद' Oi bos, बै गोजोन anda. Wah! Oh, बैया! Oh, नंगौ खोमा नै आंनिया ससमा गसमा नुवाखै खोमा नंगौ हायासै नों थांनाङा नों बावनो जिराय नों थांनाङा नों बावनो जिराय जिराय
ओइ गोजोन सार थाथ' नङाब्ला बाथ्राया बोरैबा जागोन। नोङाबा मा खालामनो नोंलाय? साथाय फुवार आल्ला दासो मोनदों नोङो थांसै लोगो जोंनि कलेज फरायनाया बेबायदिनो सोलिलांबाय थाब्ला जोबोद मोजां जागौ ने? आंबो मोजां मोनो मोननायालाय लोगो, नाथाय एफा गोबाव कलेज फरायबाय दाबो रावबो सेंग्रायानो सौग्रावा। मालाय नोंनासो हिर'थार। जालायगोन फाग्लिलाय। ओइ मिरा लोगो, नोंनि मोजां मोननाया बबेनि आरो मा मुं? आं खोन्थानो लाजियोहाय लोगो। बा लोगोआ मालाय आंनो खोन्थानो बालायो। माबाहाय मनिका, बिनिया मालाय गोसथोनाया बिजनि टाउननि, मुङा अनजालु, मालाय न'खराव गोनांथार। जालायगोन फाग्लिलाय। फाग्लि, बिदिबाथ' नों आंनो पार्टि जाहोनांसिगोन। मानि पार्टि फाग्लि? नोंखौ जाय सेंग्राया मोजां मोनदों बियो आंनि आदासो फाग्लिलाय। बिदिबाथ' सोमोन्दो सोलायनायनि पार्टि जाहोनांसिगोनहाय। दे जागोन दे, बेफोर उनाव जासिगोन। आंहा क्लासनि समा जाबाय, नोंसोर दा उनाव फैदो, आं थांग्रोनोसै, बाय। हनै फाग्लि नोंनिया हिर'आ फैगासिनो, थांदो रायज्लायहैदो थां। रायज्लायहै आं फाग्लि, थां नोंहा रायज्लायहै। आंलाय मानो गाज्रि मोननांगौ जाखो फाग्लि? मिरा क्लासाव? औ आदा क्लासावमोन। माथो नोंखौ क्लासाव नुयिया जोबोद गोबाव जाबायमोन आंलाय। ना माबाफोर खामानि मावदोंमोन? न'आव माइ गायदोंमोन आदा। नंगौ नामा? आदा अनजालु, नोंसोर बेबायदि रायज्लायबाय थानोसै आरो बबेबा बिफां सायाव जिरायनानै रायज्लायहैदो। एथ' गोबावनि उनाव लोगो मोनलायदों, थांदो फाग्लि रायज्लायहैदो। आइरिया मानो थाबबावखो? ना बिगुमैखौ नायनो हायाखै? फाग्लिफ्रा जानला मोनला बुंथारो। थ' अनजालु। मा मिरा? दहाय आं नोंनि बिनानाव मनिकाजों रायज्लायदोंमोन। आं जोबोद लाजिनायबो मोनदोंमोन। मानो लाजिनांगौ जाखो जाम्बि? गावनि बिनानावखौ लाजियो? लाजियाबा मनिकाखौ नोंनि बिनानाव होननानै मिथियामोन आं। इसे गोबाव मोनसे क्लासावनो जयै फरायबोबाय, अब्लाबो आंनो खोन्थायाखैमोन बियो। दिनैलाय बोरैथो सिनायथि जालायखो? दहाय जों जयै थाबाय बिदिनो रायज्लायबोबाय थादोंमोन, बेयावनो नोंनि आंनि सोमोन्दै
सनियाया बुंनानै होनायाव मनिकाया गावनो नोंनि बिनानाव होननानै सिनायथि लादों। नंगौ नामा? आदा अनजालु, बै दाउथु जराखौ नाहरलाय। मा एसे खुगा रुजु रुजु अनलायदों। आंबो बिदिनो अराय सम थाफाबाय थानो लुगैयो आदा। नों आंखौ गोरिबनि फिसा होननानै बावगारनो मोननाय नङा आदा। नों बिदि दा बुं मिरा। नोंखौ आं माब्ला बावनो हानाय नङा सना। नोंनो आंनि जिउ। नों नङाब्ला आंहा बे जोनोमाव रावबो गैया। आंबो नोंखौ मोनाब्ला बे जोनोमाव थांनानै थानो हानाय नङा आदा। आं नोंखौ अराय सम नेनानै थाबाय थागोन। बे जोनोमाव नङाब्लाबो बै जोनोमाव आं नोंखौनो मोनथों आदा। हामबायसै सना। बांद्राय गोथौवै सानबाय दाथासै। गोसोआ लोरबां जायो। थुदो थां दिनै। क्लासनि समाबो जाबाय। गोजोन आंसो दे। जुगामि। आंखौ बोरै सिनायनो हाखो नों? थोद जाम्बि, सिनाया जायो। आं नोंनि रावावनो हमनो हाखादों। माखौथो सानहाबबाय थायामोन ना सोरबा अनजालिखौ? थोद जाम्बि, आंलाय सोरखौ सानबाय थानांगौ जाखो? आं नोंखौसो सानदोंमोन ना। नों आंखौ माब्लाबा नेवसिलाङोब्ला आं माबोरै थांनानै थानो हानो सना? आं फाग्ला जागोन, सहायनानै थानो हानाय नङा आं। नोंखौ मोनाब्ला आं बे जोनोमाव रावखौबो गनायनानै लानो हानाय नङा सना। जुगामि, नों आंनि जिउ सना। आंबो नोंखौ मोनाबा बे जोनोमाव थांनानै थाया गोजोन। आइ आफाया आंखौ गुबुनावसो फरायनो दोनहरनो नागिरबायमोन। थादों आं नोंनि थाखायसो। गुबुनजों आं रावजोंबो सहायनो हाया गोजोन। नोंखौसो आं थार गोसोजों मोजां मोनो। जोनोम जोनोम आं नोंजोंनो मोनलायथों। नाथाय माब्लाबा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ नोंसिनि आइ आफामोनहा मिन्थियोब्ला मा सानगोन सना? आइ आफामोना जेबो साना गोजोन। आंनो गोरिबनि फिसा होननानै नोंसिनि आइ आफामोनहा हरा होनोब्ला अब्ला नों मा खालामगोन जुगामि? आं नोंनि खर' दांनानै समाय लाबाय गोजोन। थैलाय उजिलाय आं नोंखौ बावा। नों आंखौ फोथाय गोजोन। आंनो जेबो धोन सम्फथि नाङा। नांगौ आंनो खालि नोंनि अननाय गोजोन, खालि नोंनि अननाय। आं मा बुंबावनो जुगामि? नोंखौ सुथुरनिफ्राय रैखा खालामनोबो आंहा गोहो गैया आरो आलो गोजोनै लाखिनोबो जेबो राहा गैया। खालि दं आंनाव नोंखौ अननो मोजां मोननो थाखाय दख्लाबसेल' बिखा सना। जुदि नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारोब्ला बै फैलाव फोथार, बै बोहैलांनाय दैसायानो साखि थाथोंसै जुगामि, जों सानैनि मोजां मोनलायनायनि नेरसोन महरै। थांदो जुगामि न'आव। दानो नोंसिनि आइ आफामोनहा नागिरबाय थागोन बे। गोबाव जाब्ला जिंगासिगोन। थांदो सना। आं नोंनि बिखानिफ्रायनो आनजायलांनो बाबाय गोजोन। नोंजों अराय सम थाफाबाय थानोसो लुबैयो। गोसोखौ बांद्राय हगारसारनो नाङा। न'आव थांदो थां। हो? नोंनि बे खाफालनि दागोआ बोरै जानो मोनखो? जेबो नङा जुगामि, एक्सिडेन्ट। बेफोरखौ उनाव मिन्थिसिगोन। थांदो थां सना, न'आव थांदो। हालि एफा गोबाव अबाव थांनाय नोंलाय? आं मा आं बिलाय बेथि? लोगोनाव थांदों ना सोरबा हौवाखौसो लोगो हमनो थांदों? बे गलि गैजा रेङिनि फिसा गोजोन सार ना मा सार बेखौनो लोगो हमहैयाखै बे?
आरो दिनैनिफ्राय खनसे लोगो हमनाय खोनाबावनांगौबा बाथ्राया बोरैबासो जागोन बेथि। आइया आं बेखौ लोगो हमनाय होनखाबायना नोंसिनि जेबो धोन सम्पति नाङा आंनो। बे धोना दानो दं दानो गैया बेखौ लानानै मानो देरगादों नों आयै? नांलायबावदोंसो नोङो आंजों। न' सिङाव थांनोबा थां। नोमफा थानायमोनब्ला बिगुरा जिगौमोन नों बेथि। थ' बेथि थु न' सिङाव थु। हालि बालिया सलिया बेहाय। मा आदा बिजाब फरायदों ना बाजैखौसो सानबाय थाखो नोंलाय? मा गोदाव सोराव बाथ्रा बुंलायखो नोंलाय? ओइ आदा नों दहाय बाजैजों मा रायज्लायबोनाय? जाम्बिलाय आंलाय मा रायज्लायनांगौ जाखो? मालाय सिख्ला मानसिजोंलाय। मोजां मोननायानो मालायसो जाबाय। ओइ आदा मा? नों बाजैखौ माब्ला लाबोगोन हो? दानो आं जुलि खालामथ'वा बिनानाव। आंहा फरायबावनांगौ ना आरो बेबो फरायबावथोंसै। मिथिगौना आदा बाजैया मालाय जोबोद माहिथार आरो मालाय बायदि फांफुंबो रायलाया। नों बाजै मिराखौ दाबाव आदा। दहाय ना बाजैया आंजों कलेजाव जि मोजां रायलायदों। बिनानाव नों बेफोर बाथ्राखौ दा गोसोखां आरो आइ आफामोनहा जेबो हेंथा गैया। नै आइया ओंखाम जानो लेंहरबाय थुदो थांसै। आदा जोंहाथ' दिनै दाउ बेदर ओंख्रि। आं दाउ बेदरखौ जानो जोबोद मोजां मोनो। नोंनि बेदर बाहागोखौ आंनो एसे हरदे आदा। जागोन दे थुदो थांसै। ओइ गोजोन सार न' दं नायगाब्रा। बाबा गोजोन सारनि फोसाब खालामग्रायालाय। आंबो एसे गोलोमदै गगार होनां। मैया लोंनायनि मैलाया स्रां जायो खोमा। बाबा फै हे आइदै हा हे आइदै हा मा खालामदों नोंलाय आंनि नारजि थफ्लाखौलाय? जायगा गैयिनि खादावनानै दोनदोंमोन आङो। हा नारजि थफ्ला? बे नारजि थफ्लासो। आं बेखौनो गोजोन सारनि गेलेग्रासो नंदोंमोन। हा गोजोन सारा न'आव गैया नामा मादै? दं फै जिरायफै। नै नांबावगौ आदै नों जिरायथ' आं गोजोन सारखौ लेंहैनि। जागोन दे मादै। नै गोजोन सार आफा नामावगौ आदै फैदों। थां दसे रायलायै थां। मा नामावबो फैदों? र' बिदिबालाय। नामावबो फंबाय माबोरै खबर सबर? बिदिनोसैलै आदा खबरालाय। हा माथो खौरांमोन? खौराङा जेबो नङालै आदा बिदिनोसैलै आदा।
माबालै आदा जुगामिया नोंनो लाइजाम हरदों। मा लाइजाम? हा माथो लिरनानै हरदों बिलाय? जानलै आदा आंबो मिथिया। बिबा मा लिरदों फरायनानै नायदो। होद आदा थादो दे आं थांसै। दे बिदिब्लालाय। रावबो गैया नामासै बिस्रालाय? दं, फै जिरायफै। आं नोंसिनाव जिरायनो होननानै फैयाखै मिथिबाय? आंनो नोंसाज्ला गोजोन सारखौसो नांगौ। आरो बियो आंनि फिसाजोखौ मोजां मोनो। नंखाय गलामनि फिसा जानानै सनानि थोरसियाव ओंखाम जानो नागिरदों बियो। नोंसोरबायदि गलामा जोंनि न'खरजों रुजुजाया। आं आंनि फिसाजोखौ माब्लाबाबो हरनाय नङा आरो हरनायबो नङा। गैया, आदाया बबेयावबा थांनो होननानै दहायनो ओंखारलांदों। आरो बे गुन्दाखौ आंनि फिसाजोजों लोगो हमनायखौ बादा होनोबा होआब्ला बिमा जोंफोरबायदि गैजा रोङै गोरिब गुन्द्राया बे समाजाव जायगा गैया। मुगायानो मालाय गोनांनिसो। जोंफोरबायदिया आफाखिनि एम्फौसो। आफा? औ नंगौ आइ। मा जादों आइ आरो आफा? मानो गाबदों? नोंखौ नोंनि मोजां मोननायनि बिमाया जोबोर गाज्रि रावजों रायफैदों फिसा। नों बेखौ नागारदो फिसा। आयै मा बुंखो नों? आंखौ रायफैदों? औ फिसा, नों बेखौ नागारदो। मालाय गोनां गोथोंनि फिसाखौलाय जों हास्थायमालाय बहा मोनो फिसा। औ आदा, नों बेखौ नागारदो। नोंखौ बियो गाज्रि रावजों रायलांबाय। जोंखौ गलामनि फिसा जानानै सनानि थोरसियाव ओंखाम जानो नागिरदों बायदि होननानै रायदों आदा। फिसा गोजोन सार, नों रोङा नङा रोंबाय। नोंबो एसे बुजिदो। जोंजों बिसोरजों रुजुजाया। जोंहा मा दंजायो? ना हा हुआनो ना न' बाङानो। गोरिब थाखोनि जानानै अख्रांनि हाथरखिखौ बोरै थुख्लायनो हानो? जोंफोरबायदि गोरिबा बे समाजाव जायगा गैया फिसा। हामबायसै आफा। आदा, नों बेखौ नागारदो। नोंनि मान सनमानखौ लाखिदो आदा, प्लिज। बिनानावमोन, आं जायखौ गोसो गोरबो होनानै मोजां मोनदों, आं बेखौ बोरै बावनो हानो? नायगोन आंबो बिसोरखौ बेसेबां थाखा फैसानि मालिक। नै गोजोनसार आफा, मानोथो उन्दुबाय थाखो नोंलाय? ए आयै, आं ओरैनो गोलांदोंसोमोन। नै ओंखामा मालाय मिरामना कलेजाव थांसैनो, नोंहाबो जाफैखादो। आं दानो जाथ'आ आयै। बिसोरखौ जाग्रोनो थिनदो, आं उनाव जासिगोन।
माखौलाय सिन्था जाबाय थादों नोंलाय? बेखौनो सिन्था खालामबाय थायो। जाफैद' माबार ओंखामा। नै मिरा आइ, नोंदानोबो खुरफादों ओंखामा। जानोसैनो। जागोन दे आयै, आं खुरनोसै। आदाखौल' थिनहरदो। मिरा आंनो ओंखामखौ एसेल' होफैदो। जागोन दे। नोंखौ मोजां मोननायनि जोबोर नों बेखौ आयै मा बुंखो नों आंखौ रायफैदो। जालालां नै आफा अनजालु मनिखाय साया लोंफैद'। दे लोंदो बयबो। फिसा अनजालु, नों दा माथो सानदों? हा बेसेबांथो फरायबावनो सानदों? आफा, आं MA खौ कमप्लिट खालामनो सानदों। बिनिफ्राय आरो नांथ'ला खोमा। दे फिसा, नोंनि गोसो। फरायनायावल' गोसो हो। हा आइ मनिकायालाय बेसेबांथो फरायनो सानदों आइ? आंहा जानला मोनला आफा। जेसेबां हायो एसेबां फरायगोन। दे आइ, नोंनि गोसो। नोंनि मोजांबानो जोंनिबो मोजां। हिनजावनि फिसायाबो फरायनायाव गोसो होनांगौ। नै आफा अनजालु, नोम्फाया नोंनो बिहामजो लायनोसो सानबायमोन। नोंसो मा सानो? जों नायहैखाबायमोन। नोंनि खोथा मोनबानो हाबानि रादायखौ खालामनो सानबायमोन फिसा। संनाय खावनायावबो दिगदार जाथारो। आंबो बुरै मानसि हास्लाबाथार। आरो नोंनानावाबो सम मोना। मावफानो कलेजाव थांबाय थानांगौ। बबेनि आयै? माबाहाय आफा, उलुबारिनि मुवानि जिरा। नोम्फानि बिजनेस लोगोनि फिसाजो। नों राजि दङब्ला हाबानि रादायखौ जयै बिस्थिबाराव थांदिनि फिसा। आफा आरो आयै, आंहा बे हाबायाव राजि गैया। आंहा मोजां मोननाय दंखायो। मा? मोजां मोननाय दंखायो? बिदिब्ला नों नोम्फानि मान सनमानखौ जाजोबसिगोन आफा। नों मानो नोम्फानि मान सनमानखौ सानाखै? जेथ' खर' फेदेरदों बे बिमायानो उन्दैनिफ्रायनो दाव अननानै फेदेरबोबाय। आरो दा बिमा-बिफानि खर' बारदों। बुजायनानै होनोबा हो, नङाबा बिगुरा जिगोनबो। आफा, नोंसोरबो आदानाव एसेबाबो सोंग्रोनांगौमोन। नोंसिनिया बिदि हारसिं थिरांथा लानाया गाहाम जायाखै। सिरि था, नोंबो बेनो।
आदा नोंनो मिथिखागौ आफाखौ गावनि साननाय बायदि सोलिग्रा होननानै नों गनायदो आदा। नंगौ बिनानाव, नाथाय आंदि मिरानि खोथा होखाबायना, आं बेखौ माब्लाबाबो फेलें खालामनो हानाय नङा। आंखौ निमाहा होदो बिनानाव। अनजालु फिसा, नोमफाया आंखौसो रागा जोंबाय। नों गनायदो फिसा, नों गनायदो। आयै, आं मा खालामबावनो? आंदि मिरानि खोथा होखाबाय, आंखौ बियो जोबोद गाज्रि मोनगोन। आं माब्लाबाबो गनायनो हानाय नङा आयै। अनजालु फिसा, हामबायसै। दागाबसै फिसा, आं नोंसिनि मोजां मोनलायनायनि थार बेन्दोंजों जेनबाय फिसा। बेफोरखौ मा बुंखो नों आफा? नोंगौ फिसा, आं रादाय होनाय हिनजावसाया थांनाय हराव गारि एक्सिडेन्ट जानानै थैबाय। आंनाव दासो खौरां सफैदोंमोन। मा? गारि एक्सिडेन्ट जानानै थैबाय? औ, गारि एक्सिडेन्ट जानानै थैबाय। अनजालु फिसा, नों जा सानदों बेखौनो मावदो। आं नोंखौ जेबो हेंथा होला। दे फिसा, नों नोंनि साननाय बादिनो मावदो। नोंखौ जों जेबो हेंथा होला। आयै, आफा। फिसा, नों बिहामजोखौल' थाब लाबोदो। जागोन आयै, आं थाबैनो लाबोथारगोन। मिरा, ओइ मिरा, न'आव रावबो गैया नामा? ए माथो आदासोलाय, फै जिरायफै। जागोन दे। आदाया दसे जिरायथ' दे, आं आइमोनखौ लिंहैनि। अ, माथो आदैसो फैदोंलाय? औ आदै, खुलुमबाय। इसे बारियाव हाग्रा एवदोंमोन आं। अ, नंगौ नामा? ए माथो आदै अनजालुसो फैदोंलाय? औ मादै। हा गोबाव जाबायमोन नामासै? जायाखै मादै, नै दाबावै सफैदों। नै आदा, साहाया लोंदो। साहा गोजासो जाबाय। अरजाया, माथो नांलायगौ? दे आदै, साया लोंदो। जेबो जादेरग्राबो गैया जाबाय। जागोन मादै। हा आदैया फैफेरा माथो खौरां लानानै फैयामोन? ए आदै, खौराङाथ' जेबो नङा। आं मिरानि सोमोन्दैसो एसे रायज्लायनो फैदोंमोन। अ, नंगौ नामा? ए माथो गुमैसो फैदोंलाय? बेसे गोबाव जाखो गुमै? बावाखै, दासो सफैदों। फाग्लि गथ'निया जाथारलायबायानो। थां, ड्रेसा गानस्लायहैदो। दे गुमै, नोंहा जिरायथ' दे। जागोन दे। हा मिरानि सोमोन्दै माथो खौरांमोन आदै? माबा आदै, आइ आफाया आंखौ रायज्लायनो थिनहरनायलाय संग्रा खावग्रा गैयैलाय। ए रुवाथि आदै? नङा मादै, आंखौ माबा आयै, गुमैया आब'खौ लांनोसैनो।
आदै नोंसिनि न'खराखि जों गोरिबनि फिसाखौ बिहामजो महरै गनायनो हागोन? नङा आदै, आइ आफाया धोनि गोरिबखौ जेबो साना। धोन सम्फथिया दानो दं दानो गैया। दे आदै बिदिबा नोंसिनि गोसोसै, आं जेबो बुंनो हाला। जागोन आदै, बिब्दिब्ला आं थांसै खोमा। औ थांसै रिया। मिराय मिराय मा आयै? नै अनजालुआ थांसैनो, एसे रायदावफैलाय। ए दानो थांनोसैबो, आदा फैसान्दि दसे थाबावबानो जायोमोन। नांथ'ला दे, आं माब्लाबा फैफिनसिगोन। दे आदै मादैमोन थाथ'दो। दे थांदो दे। रिया थाथ'दो दे। बा मालाय आब'आसो गुमै गोदान मोनसिगोनखाय हाथायानो लोमलायथाराखै। नै आंजों बाराखौबा। नङा आदा, नोंखौ मिनियाखै, आब'खौसो मिनिदों। मालाय आब'आ गुमै गोदान मोनसिगोननो। बिगुमै गोदान? मा बिगुमै गोदान जाम्बि? मालाय गुमै अनजालुआ आब'खौ लांनोसैनो आदा। लांनोसै? औ आदा, मालाय लांनोसैनो। ओहो, बे माब्लाबाबो जानो हाया। बिसोर आंनि बिनानावखौ साखरसो बाहायहैगोन। ओहो, आं हरा। फिसा गोजोन सार, नंगौ नंनायालाय, थेवबो फिसा। आइ मिरानि इयुन जिउखौ नायनानै नों बेखौ हेंथा दासै फिसा। नाथाय आइ आरो आफा, बिनानावखौ आथिंजों आखाइजों खालामोब्ला जों मा मोखाङै नायनानै थानो हानो? नोंगौ फिसा, गसाया जि खालामो बेनो जाथोंसै। दुखु दाख्लामसै बिनानाव, आं नोंनि गोसोनि खोथाखौ बुजिबाय। नों मोजाङैल' मावै दाङै जाहै आरो बोसोनफोरखौ फालि। बारगा खोथा दाबुं बिनानाव। आदा दा गाबसै आब', सिरि थादो आदा।